गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। सक्तिनि दफाखौ मावफुंनांगौनि सायाव एबसु आरो इउबिपिनि थान्दै हानजाया गोदान दिल्लीयाव सावरायहैदों। बिटिआर सक्तिनि साना गेजेराव दानसेल'सैब्लाबो मिरुनि नखर मन्थ्रिया बिटिआरनि आद्रा थाबावनाय दफाफोरखौ फैगौ 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंजोबनो खोथा होनायनि सायाव एबसुआ दाबो फोथायथ'नानै दंथ'यो। एडिशनेल सेक्रेटारि मुर्सि पीयूष गोयल एनि एमओसीनि मासि लानानै दैदेननायाव मैया बिटिआर गोरोबथा 2020नि आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव गोरोबथानि सागानगिरि आफाद एबसु आरो इउबिपिजों गुवारै सावरायदों। बे सावरायनायाव मिरु सरकारनि गोजौ थाखोनि अफिसारफोर आरो बिटिआरनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप आइएसनि बाहागो लानायजों गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव सावरायनाया ओंथि गोनाङै जानो थाङो। बे सावरायलायनायाव हांख्रायहरनाय लेखायै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे गोजौ थाखोनि थान्दै हानजाया बाहागो लाहैदों। बेयावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोरोबथानि दफा मावफुंनाया बुंनाय बायदि गोख्रै जायैनि सोलायै लासैसिन जानायनि सायाव दुखु मोननायखौ फोरमायग्रोयो। लोगोसे मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया खोथा होनाय बायदिनो आद्रा थाबावनाय दफाफोरखौ फैगौ 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंजोबनो खोथा होनायनि सायावनो एबसुआ दाबो फोथायनाय दंथ'योब्लाबो बिथांनि रादाय होनाया गेजेराव दान मोनसेल'सै होननानै बिनि सायावनो बांसिन नारसिननानै गोरोबथानि रादाय बायदिनो बिटिआर आरो बिकेडब्लिउएसखौ थाबैनो आबुङै दाफुंना होनो दाबि दैखांबावनानै गोसोखां बिलाइबो गथायबावनाय जायो। जोबोद दुखुनि खौरां। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै सासे बर' सुबुङा जिउ गोमादों। नखरखौ खांनो गुबुन रायजोआव खामानि मावनो थांना गोबां बर'फ्रा आलाय सिलाय जानांदों। राङापारा पुलिस थानानि सिङाव थानाय बरबिल गामिनि बिजय दैमारिया गवा फारसे खामानि मावनो थांनायावनो लामा ससेयाव मिथिमोनै जाहोनाव जिउ खहा जानाय खौराङा स्राङाव फैदों। नारें लेबु आबादनि सायाव क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव ट्रेनिं मावबादा खुंदों। क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव सानथामनि हाबाफारिजों बिगियान आदबजों माबोरै नारें लेबु आबादखौ मावनानै गावखौ फालांगियारि बिथिङाव जाफुंसार जानो हायो बेनि सायाव बिगियान फरायसालिमानि इन्स्टिट्युशनेल बाय'टेक हाबनि बानजायनायाव ट्रेनिं मावबादा खुंदों। बे ट्रेनिं मावबादायाव गोबां फरायसाफ्रा बाहागो लादों। क'क्राझाराव आदिबासी क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव 3 घन्टा धर्ना हाबाफारि बानजायदों। बिटिआरनि थागिबि आदिबासी हारिनि सुबुंफोरनो थाबैनो ट्राइबेलनि गनायथि होनांगौ, हानि पाट्टा फोरमान बिलाइ होनांगौ आरो आदिबासी सुबुंफोरखौ साहा जनजाति महरै गनायथि होनायखौ बोखारनांगौनि दाबिजों क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेर थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 3 घन्टा धर्ना सम गोख्रोङै सोमावसारदों। बिपिएमनि 83थि मिरु मावफुं मेलाव गुबुन गुबुन हानजा आफादनि गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा बिपिएफ हानजायाव जइन जादों। बिपिएफ दोलोखौ नागारना बिजेपि दोलोआव थांनाय इमानुएल मोसाहारियाबो बिपिएफ दोलोआव जइन जाफिनबाय। बेजोंनो लोगोसे मुम्बाइनि टाटा इन्स्टिटिउट अफ ससियेल साइन्सआव गोजौ सोलोंथाइ लानानै एमएसडब्लिउ ग्रेजुएसन खालामनानै फैनाय बिथराय मोसाहारियाबो बिपिएफ दोलोआव जइन जाबाय। जोबोद गोजोनथाव खौरां। गोख्रों बर' आइजो दैदेनगिरि अनजालि दैमारिनो बान्था होदों। डक्टर अनजालि दैमारिया बर' असम समन्वयन एवार्डनि थाखाय सायख'जादों। लखिमपुराव जानो गोनां आसाम सान फालिथायाव असम जातीयताबादी जुब परिषद लखिमपुर जिल्ला साहित्य सभानि जानानै अनजालि दैमारिनो बे बान्थाखौ होनाय जागोन। धनि गयारिया बुहुमनाङारि ताइक्वान्ड' गेलेनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मतिपुर गयबारि गामिनि जहलाल गयारि आरो जनालि गयारिनि आंगो फिसाज्ला धनि गयारिया सोनाब बंगनि कलकातायाव स्पर्ट्स एस'सिएशन अफ इन्डियानि बानजायनायाव नभेम्बर दाननि 25 आरो 26 खालाराव जालांनाय 4 आउट काप अपेन इन्टारनेशनेल ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2023आव 32 केजिनिफ्राय 45 केजि लेथायनि गेलेनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हानानै
ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।